गासैफोर जोंलाय माथो बिराद बेखार जाथारबायलै सानफ्रामबो जानाय लोंनाय बेरायनायल' जाथारबाय माथो जोंनालाय नोंनियाथ' नंगौलै बुन्दुफोर बिदिबा केरेलाफोराव खामानि मावनो थांनो साबसिन जासिगोन नामा मा केरेलायाव थांनो आं हले बे सेंग्रा बैसोआव गोसो गैया दै नांगौबा पाबजि गेलेना थागोन आं हैद नोंनाबाथाय खालि गेमल'लै बिदिजों मोनजागोन औ बे सानाव गेम गेलेना मोनजागोन नामा नोंबा हले रोनावलाबायबा जासिगोन दे जान' बेथा जाया होद आं टाइम पास गेलेखादों ना टाइम पास गेलेनायावनो लाइफ टाइम जालांगोनलै बेखायनो बारा दा गेलेखा बोथोराबो दिनै बिराद गरमथार थांनोसै नामा थुले थुले थांसै बिदिबालाय Ada gilas launay say. Ro langgo apa? Ini apa dia? Ini kuliah sekian nama ay. Apa? Nggak di kuliah kabon dosa. Bekanya ang logoजोंसो बाजाराव बेरायनो थांनो सानदोंमोन. दे थांनाय थांनायनि थाबल' फै. Jagan deh Papa. Dapat sekarang. Segenai, ada tuh kasih nilai. Bini tuh menjagon, haklah. बे फाग्लि बुरिया उन्दुनायफ्राव दावराव दावराव डिस्टार्ब खालामलाबाय थायो मा महना जा दासो सिरि मोनदों नामा उन्दुबावनो हायामोन इसेल' गोबाव उन्दुनायखौल' सैमा फाग्लि बायदि लुनालाबाय थागोन मालाय बिमाफोरा फिसालाफोरखौ दसे उन्दुबावनोसो थिनो बिदिजों मोनजागोन बैसो जालायनानै खामानि मोनसेबो मावनो रोङा लेखाफोराथ' गैखायानो खोनासंनो बाथारबाय आं बे फाग्लि बुरिनि बखिनायखौ सन्देयावसो जालांबाय आं बिमा नोंगौ नोङाथाय हेल' लोगो बहा दं नै आं थांगासिनो नों बे दखानावनो नेबाय थाथ' दे जागोन दे हाबाब अबेनि बालिनि समायना सिख्लालै बेलाय र' खाथियाव थांदां एसे हेल' जारौ बहा थांलै हारसिङै बे एसेबां सान्दुं गोसायाव मानोथो हारसिङै बोथोर गैयाबा आंजों थांफानो हागोन जारौ सिने मदरमा सिख्लायनो जायगा मोनाखै नामा दानो बेनिफ्राय गोख्रै ओंखारलांबालां नङाबा सेन्देल जोगोन आं नै सरि बिनानाव सरि बबेनि फाल्थु सेंग्राफोर फैयो
आंहासो टाइमा लेट जालायलांबाय मा फानलिया दाबो सफैया मा लेट खालामगोनलाय जिमा गोबाव नेनांथारबाय नामा फाग्लिलाय मानोथो एथ' लेट खालामा नोंलाय लामायाव सासे फाल्तु सेंग्रा लोगो मोनदोंमोन आं सालाखौ मोजां जावना हरबाय आं फाग्लिया थ' थांसै फैदो Oke, ini mialai. Lawai. Nih. Gaudu ini Jakob agak aku juga Jakob. Orang tanggasnya gau sih juga. Nih. Bila fisiknya dengan bayi ya. Nih kau bayi. Ya, bila ada yang mau sebaik. Ya. Ini saja. Ya, so ini yang asli bayi. Ini dah sodana bayi. Nih le, ini noksa bayi. Nih thang mau sih. Mas, sungguh, habis juga lagi nama. Hab mata nengalah din lemah saya mandle. Dini anak dina nih berat gas really. Hab nengalah din lemah din gas jalan kebra. Mabale, dua ilah ya, kasih sekali aku mendungan. Itu lah nani sendal nasi hujan pun manusia. Nudo, bena kelan lah kaya. Salah sini karena sekelai dokra. Mabla apa gugu ini mesti nang beta. Sengra बैसो नालाय एदो फंबाय बेखार जिबन नालाय Hab mubla दानि सिख्लाफोर गेटाव जायालै. आं पाबजिखौनो गेलेनोसैलै बेखार जिबन नालाय माथो खालामबावनो. फैदो होमबा जयै गेलेनोसै. र' आं बकिं खालामनि.